फैला जे बरगयारि सारा गावनि ससियेल मिडिया फेसबुक पस्टआव खुलुमबाय लोगोफोर आंनि एन महिलारि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय लोगोसेनो दिनै आङो बहाबा थांनाय एबा ओंखाम संनाय भिडिअ लाबोआखै दिनै आङो फंसे खोथा बुंनोसो सानदों मानोना एसे ससियेल मिडियायाव नायबानो माबा माबिसो नुलाबायबाय थायो लोगोफोर माथो बुंबावनो आरो गुबुननि माबाफोरखौलाय पार्सनेलफोरखौ बारा बुंनानैबो लाब गैया थेवब्लाबो बर' हारिनि जानानै बुंनांगौ जायो आरोना आंबो सासे फिसा इउटुबार जाबाय नालाय दा बुंनांसिगोन माने मा हाबा जाखानायफोरानो मालायनि सेकेन्ड हेन्ड हाबा जाखानाय हिनजावखौलाय लाना खानांगौ जाखो लासिंसिं लाजेबगोमा आं मुगैनो ओंखारोलै सोरलै इसोरो मा बोरायानो खारदों जोंनि खाथियावबो बोरायानो लाना खारलायबाय हिनजावखौ लोगोफोर जारलासो आहाबो हौवाखौनो गिलायलांबायसो आहानि हौवाखौ दा लाना खारखायसिगोन दा सज'गोन ओरै हासुगोन मासथैनि आरो हौवायाबो आंना दा सोरखौबा लाइन लाबा ओरैसो आंना बारा फांफुं नङा आंजों ससियेल मिडियायाव नायबा इउटुब नायबा फेसबुक नायबा खालि सोरबा दोनखारनाय हाबा जाखानाय हिनजावा गथ' गथायखौ गारनानै मानो मालाय हौवाजो हाबा जाखानायजों खारनांगौ जाखो मेलेमफोराबा गला जाजोब्बाय खोमा थ' लोगोफोर बेनि सायावनो जोंहा फैला जे बरगयारि सारा मोनसे ओरैबायदि खोथा बुंलांदों जेराव आं बिराद मोजां मोनदों ससियेल मिडियायाव नागारनानै होदों पस्ट बेखौनो आङो साइरिनि गेजेरजों एसे बुंनानै होबाय नोंथांमोनाथ' खोनासंलांदो एसेबां समायना समायना मेकआप लानाय सिख्लाफोरा जोंबादि बिसि फिसा थाखानाय हौवाफोरखौ गोसो थोयोब्ला जोंनि गोसोआबो आवलियो मानोना जोंबो मानसिसो गावनि हिन्जावखौ गोदोनाफोराव गाथेलाबायनानै बुथारनो गोसो जायो नाथाय थाखा फैसायानो देरसिन नङा सनाफोर संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव बिखा फोरदाननानै सोलिलांनायनिबो गोनांथि दङ थाखा फैसानि बाथ्रा बुंब्लालाय मेन्डेलानियावबो अनेक दंसै गारि मटर हा हु बेंक बेलेन्स बायदि बायदि बिदि होननानै मेन्डेलानि संसारखौ दा सिफाय फैला जे बरगयारि सारा ससियेल मिडियायाव ओरैबादि खोथा बुंलांबाय जेराव आं बेखौ साइरिनि गेजेरजों एसे बुंफोरथिना होबाय बे खोथानि गुबै ओंथियानो जादों हाबा जाखांनाय हौवाया गुबुन दस्रा हाबा जाखानाय हिन्जावखौ दोनखारलांनाय बेबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव बांद्रायनिफ्राय बांद्रायसिनबाय खोनानायावसो खोनायोमोन दिनै खाथि खाला न' खाथियावबो खोनानो हमबाय आरो बे थासारिया बारानिफ्राय बारा जाबाय बेखौ होबथानो थाखाय जों गासै गामियावनो मोनफा मोनफा आयेन दानांगोन आं फिसा इउटुबार जानानैब्लाबो बे फंसे खोथाखौ आं बुंथिनानै होबाय लोगोफोर बुंथिनानै होबाय आं फंसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर आं सासे इउटुबार जाय नोंथांमोना आंखौ अनसायबोदों गिबिनिफ्राय 1K जायैनि सिगां सेनिफ्रायनो आंखौ सापर्ट होबोदों बिसोरखौथ' आं रोजा रोजा खुलुमो लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंखौ सोरबा सोरबा ओरैबायदि नायनो बादों नोंलाय बबेनि इउटुबार दोनदोसै नोंनि इउटुबार ओरै होनग्राबो मानसि दं इसोरखौ नै ओरै नायदावदो खुदैखौ गावबा गाव ओरै थु होननानै गारदो कहना क्या चाहते हो
थेंक इउ स' माच आंखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरोबाव फिन खेबसे गोदान भिडिअ'जों लोगोसे आंखौ लोगो मोनफिनगोन। नेनानै थाथ'दो लोगोफोर बिदिब्ला।